Good morning लोगोफोर फाइनालि दाहाय आं चिरां सापागुरियाव दङ लोगोफोर नोंथांमोना मोजाङै दंना लोगोफोर मोजाङै मोजां जानुवारिखौ नोंथांमोना बिदाय खालामनानै जाबाय 2023 नैरोजानैजिथामनि नोंथांमोनखौ खुलुमहरबाय मोजाङै मोजां बारहोयो नोंथांमोना लोगोफोर सापागुरि नै बङाइगाव नै काजलगाव कोचबिहार लोगोफोर बेयो जाबाय हिमालय हटेल Oh my god Hotel Himalaya Oh my god Oh yeah बेयो जाबाय हटेल हिमालया सापागुरि निउ बङाइ लोगोफोर नोंथांमोना फैनो मोनाखैबा नायदो नोंथांमोना मालाबा ओंखाम बोथिसे जालांदों लोगोफोर नोंथांमोना मा जानो गोसो बर'नि आयदा मोनगोन Oh Himalaya Hotel Himalaya Hotel A few moments later. फाइनालि मोनफैबाय लोगोफोर गोबां बेरायबाय इउ लोगोफोर 2023 मायथाइखौ मोजां थांहो दों नङा अके बेराय इन्जय खालाम